हेलौ खुलुमबाय लोगोफोर आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन माने आं गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर माने भिडिअबो होयो बायदिसिनाबो होयिया माने बिदिनो नोंथांमोनाथ' आंखौ कमेन्टफ्रावबो गोबां बुंहरो बिदिनो माने बारलु खालामबाय थायो जेबो ओरैनो बेफोरबायदिल' ससियेल मिडियाआवल' देखायबाय थायो बेफोरबायदि देखायना मा मोनगोन होननानै नोंथांमोना गोबां बुंहरो आंखौ कमेन्टआवहाय खिन्थु आं नायनानैसो थायो आरोना माने आं उन्दैनिफ्रायनो बिराद गोसोखा माने जायफोर सोरबाफोर सर्ट फिल्म खालामनो बा एक्सन खालामनो बा फिल्म खालामनो लिंहरबानो आं बिराद माने थांनो गोसोखा आरो उन्दैनिफ्रायनो माने बिराद गोसोखा आं माने बेफोरबायदि बारलु खालामनानै पाब्लिकफोरनि सिनायजानो बे नङा माने जेरावबो जे बेफोरबायदि बारलु बालाजों मा खामानियाव सोलियो बेफोरबायदियाव आं माने बिराद थांनो लुगैयो आरोना बावबो आङो दद्रेनि थांखियावबो आं गादों गोबां जेन'बा सर्ट फिल्म बानायबोदों लोगो दिगोआव आरोना जेन'बा सोरनिबा प्रडाक्सनाव आं गोबां गाबोदों माने खिन्थु जोंना गिदिर नङामोन आरोना बेवहाय प्रडाक्सना आङो अनेक ग्रुप दंमोन जोंनाहाय माने सिगां समाव आरो आंनि इउटुब चेनेलानो गैबावामोन बावहाय जोंना दाबर ट्रेलार दंमोन आरो अनेक दंमोन आरो बेफोरबायदिनो खिन्थु सिगां समाव ओरैबायदि बेखार खस्थ' खालामनाया बेखार थांदों आरो माने फैसाबो मोना माबा मोना गावनि निजनिफ्रायसो जेन'बा बिमा बिफानिफ्राय बिनानै लांनानै बेफोरबायदिनो खस्थ'यैबाबो साइकेलजों थाङोमोन आरो आं सिगाङावहाय माने बिराद पाब्लिकफोरनि देनां सिनायजानांगौलै बेफोरबायदि इउटुब चेनेल खुलिनानै देनांहाय गावखौनो नाम लाखिनांगौ ओरैनो बेफोरबायदि आं माने सिगांनिफ्राय सानबोदोंमोन आरो आङो कारिगाव होननाय दंमोन मोनसे बावहाय आङो जोंहा ग्रुप दंमोन आरो बावहाय थांबाय थायोमोन आरो आङो सर्ट फिल्मफोरजों थांदोंमोन आं बिरादनो बिदिनो 100 200 150 लाङोमोन आरो बिमा बिफानिफ्राय बिनानै सर्ट फिल्म बानायनो ओमफ्राय दिनैसिमबो सर्ट फिल्मा माने साक्सेसफुल जायासै आरोना दासिमबो 1K ना बेसेबांनो जाबावाखै 2K ना बेसेबांबा आंनासो बेफोरबायदि 30,000 थांलाय लायबावदों आरोना साबसिबा आंना बे समाव इउटुब चेनेलबो गैयामोन आरो आङो सिगाङाव गाग्रोमोन जेब्ला आङो 2021 बेयावमोन गोबां गायोमोन आरो दासिमबो गोसोआव दङ बबेखौबा खिन्थु बबे माबायाव गायामोन आं बावलाजोब्बाय आरोना खिन्थु सिगांनिफ्राय एथ' गाबोदों ओमफ्राय नैबे सार जेम्स नैबे ब्रादार नालिमोनजोंहाय दद्रेनि थांखि बावहाय आङो लेंहरनानै माने आंखौ गाहोदों आरोना बावहाय ओमफ्राय बिनिफ्रायसो माने मानसिफ्रा एसे एनै सिनायसिनदोंमोन आरो बा आंनि इउटुबखौबो सिनायसिनदोंमोन आरो गोबां मानसिफ्रा सिनायनानै साबसक्राइब खालामदों फल' खालामदों गोबां मानसिफ्रा मिथिदों आरो सिगांसिमाव बाखि गानायखौथ' रावबो जेबो सिनायाखै दासिमबो बेफोरबायदिनोमोनब्लाथ' आं जेबो दैयावखामोन ओरैनो गावनिफ्रायसो निजि गारनायमोन आरो आं सिगाङाव साइकेलफोरजों थांनाय बेफोरबायदि सर्ट फिल्म बायदिसिना बानायोमोन आरो गोबां दंमोन जोंना बावबोबाय आं माखासेखौ माबानि सालबारिनि गुन्दा मोनसे दंमोन बावहाय जोंना साबसिन मोजां जादोंमोन आरो सिगाङावहाय ग्रुपाव बानायनाया सालबारिनि गुन्दा बावहाय फुरा एक्सनखौल' बांसिन लानाय जादों आरोना बावहाय सिगाङावथ' गोबां गाबोदोंमोन बावलाजोब्बाय खिन्थु आं दासिमबो सोरबाफोर जेन'बा जगाजग खालामनानै आंखौ लेंहरोबा आं माने बिराद गोसोखा आरोना बिदियावहाय माने नैबाव दद्रेनि थांखियावबो आंखौ लेंहरनानै आङो माने बिराद गोसो गुदुं जानानै आंथ' बिराद इन्टारेस्टखा नालाय बावहाय आं थांदों आरो थांनानै गाहैबाय ब्रादार जेम्स मोनाबो लेंहरनानै आंबो होद एसे एनै सिनायजानांगौलै माबानांगौ होननानै बिराद गावखौनो बिराद माबामोन आरो बे समाव आंना इउटुबाबो बेफोरबायदि 2K ना 3Kल'मोन आरो बे समाव रावबो मिन्थियामोन आंखौ माने बेफोरबायदि माबायो होननानै आरो दा गोबांफ्राबो बुंलालाय बेफोरबायदि बारलु खालामनानै मा मोननांगौ मानांगौ बेफोरबायदि फिल्मफ्राव ओंखार ओरैबायदि जब नागिर ओरैबायदि खामान्ड'फोर खार पुलिसफोर खार बेफोरबायदि गोबां मानसिफ्रा बुंहरो आरोना आंखौहाय ओमफ्राय माने आं उन्दैनिफ्राय बिराद गोसोखा आरो बेफोरबायदि साननो हागौ मानसिफ्रा आंखौ बारलु खालामोदां ससियेल मिडियाआव ओरै फाल्थु देखायोदां बिदि साननो हागौ आरोना आं जेरावबो गोसो आरो दद्रेनि थांखियाव हयले गोबां मानसिफ्रा आंखौ बुंहरदों नोङो सिगां समाव एथ' बारलु खालामो गोजौ गाहाय एकदमबारे भिडिअफ्राव मोजां दामि होयो ओमफ्राय मारै बे दद्रेनि थांखियाव मारै बुलायनायफ्रानो बारा मोजां जायाखै आरो बारनायाबो गैया होननाय जादों बेफोरबायदि कमेन्ट फैदों आरो खिन्थु आंबो फसायखायाखै माने आंबो बिराद मोजां लागोन नुदोंमोन आरो जेन'बा दद्रेनि थांखिखौ माने बिराद बारलु बारला एक्सन जेन'बा आंखौथ' बारलु बारला जेन'बा लाहोगोन बिराद गोजौ गाहाय बारहोगोन मागोन मोजां मानसिफोर बिराद गोमोलायनाय सोमोलायनाय लागोन आं सानदोंमोन आरो खिन्थु दुब्लिफ्रावनो लानाय जादों आरो ना दुब्लिफ्रावनो ओरैनो बुलायनाय खिन्थु आं आन्दायहैदों आरो बे दद्रेनि थांखियाव आं एथ' बारलु गोरों मानसिया जेन'बा बेफोरबायदि एथ' जेन'बा गियाल'ना बारला बायग्रा मानसिया बोरै एथ' नर्मेल माने दुब्लिफ्रावनो बोरै बुलायनाय लानो मोजां मजा जायाखै आरो जेन'बा जायगायावनो बुलायनाय लालाय एकदमबारे बारलु बारला एकदम होसो होसा बेफोरबायदि गोजौनिफ्राय बारलु बारलाबासो आं बिराद माने इन्टारेस्ट मोजां मोनो आरो दा बेवहाय गोबां मानसिफ्रा माने बक्स हरदों आरो जेन'बा बारनाय बायदिसिनाफोरखौ बुलायनायाबो बारा माबा जायाखै नालाय आं आन्दायदों आरो जेन'बा ओंखायनो बेफोरबायदि खालामबा बारा मोजां जाया आङो एक्सन बायदिसिना खालामबाबो बेफोरबायदि दुब्लिफ्राव बायदिसिनाफ्राव खालामनायखौ आं मोजां मोना आरो जोंना बर'ना बांसिन बेफोरबायदि दुब्लि बायदिसिनाफ्राव बांसिन लायो बारा मोजां जानो नागिरा आरो गुबुन जाथिफ्रा
बिदि बै बर'ना ओरैनो दुब्लिफ्रावनो लालाबायो बेयावनो बुलायलाबायो ना बेफोरबायदि जायो आरो जोंनि बर'नाबो एकदमबारे गोजौ गाहाय प्लास्टार फुलटार बिल्डिं बायसिनाफ्राव लानो हानाय जानांगौ आरो ना खिन्थु आंथ' बेफोरबायदिखौसो मोजां मोनो आरो जेन'बा आं उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि प्लास्टार बायसिनाफ्राव बारबोग्रा नालाय बेनिखायनो एक्सनफोरखौबो एकदमबारे गोजौ गाहायफोरनिफ्राय बारनाय होसोनाय बिदि आं लानो लुगैयो आरो सोरबाफोर जेन'बा सर्ट फिल्म बानायनो मानो एक्सन बायसिना खालामबा जेन'बा नोंथांमोना लिंहरनो हागोन आरो माने आं बिराद गोसोखा आरो मानसि नायना एसे गानांगौ जेन'बा आजिखालिथ' गावबा गावसो प्रडाक्सन खालामजोबो आरो जेन'बा गावनि इनकाम जानाय मालायनियाव गाबावला आजिखालि गावनो जेन'बा थाखा खामायनानै प्रडाक्सन खालामबावो आरो मारै इनकामा फैगोन बेफोरबायदि आरो गोबां जों दंसैना जोंनियाव बर'फोरनाव सर्ट फिल्म बानायनानै गावनो जेन'बा फैसा खामायनानै प्रडाक्सन खुलियो आरो गावनि इउटुब चेनेल खुलिनानै एकदम मालायखौ जेन'बा गाहोनाय बेफोरबायदि खालामो आरो बेफोरबायदिखौसो नागिरजोबो आरो आजिखालि बेफोरबायदि जेन'बा खना खनिथ' आजिखालि बिराद गोरों बायसिना थायोना सोरबा बानलु बाला गोरों सोरबा बुलायनो गोरों ओरैबायदि सोलोंखुमानानै थानाय ओरैबायदि रिजार्भ खन्द'फ्राव थायोना जोंनाथ' बर'फोरना मा एकदम सोरबाफोरखौनो जेन'बा लेंब्रबनानै जेन'बा लालाबायो आरो जेन'बा गुन्दाफ्राव बा एक्सनफ्राव बिदि लालाबायो ओमफ्राय जेन'बा बैफोर जाय गोरों रोंखुमानानै थानाय सोलोंखुमानानै थानाय बेफोरखौ जेन'बा नायसनला आरो खना खनि बेफोरबायदिखौ नायसननानै जेन'बा बेफोरबायदियाव फिल्म लाइनफ्राव मोजाङै सोनो हानाय जानांगौ आरो जेन'बा गोरों गोराफोरखौ जेन'बा एसे एनै नागिरनानै जेन'बा जोंनि बर' माबाफ्राबो फिल्म इन्डास्ट्रि माबाफ्राबो नागिरनानै जेन'बा सोनो हानाय जानांगौ आरो बिदिफ्राव नङाबा नोङो जायफोर बेफोरबायदिखौ सोनो हायोब्ला हाब नै उमुगाबो ओरैबायदि मालाय लांफैजादोंलै ओरैबायदि माबादों होनबा बैफोर जा बेखार मानसिफोर गामि एरियाफ्राव ओरैनो थालाबायग्रा बाइक सालायलाबायग्रा बेफोरबायदि गोसो जायो आरो माने ओरैनो बेखार मानसिफ्रा गोसो जायो जोंना बर'फोरना बेफोरबायदिखौ नायस'ना ना खना खनि रोंबाबो माबाबाबो जेबो फाथा लाया बिनिखायनो जों माने ओरैनो रोंनानै थाबाबो माने जेबो लाब गैया आरो ओंखायनो बिराद आफसुस जायो आरो मानसिफ्रा लाइफआव ओंखायनो नोंथांमोनखौ बुङो सोरबाफोर लेंहर गोसोबा लेंहर आंथ' बिराद माने गावनो बानायनो आं सानो आरो जेनेबा फैसा थाखा गोबां नांगौना बेफोरबायदि सर्ट फिल्म बानायनो मानो ओंखायनो आं बेफोरबायदि इउटुबावल' बानाय जेनेबा फेसबुकआवल' बानाय बायदिसिना होयो आरो आं सिगांनिफ्राय नङाबा बिराद गोसोखा आरो माने आं गोबां गाबोबाय जेन'बा नोंथांमोना साननो हागौ ओइ सर्ट फिल्माव बा गारें सिबिलि साननो हागौ आं सिगाङाव गोबां गाबोबाय खिन्थु नामसो गैया आरो ना माने एकदमबारे फिसा फिसौबो गाबोलाबायदों खिन्थु आं माबालाबायदों आरो नैबे द'दरनि थांखियावबो आं लिंहरनाय बावबो एसे सिनायजादोंमोन आरो खिन्थु बुलायनायखौ आं बारा मोजां फसायाखै आरो गावसिनि गोसो बायदिसो लायोना ओमफ्राय नोंनि जेन'बा बारलु बारला नोंनि माबा माने गोरों मानसिया आन्दायहैयो आरो जेन'बा गावस्रा बारलु बालायाव गैला जाहैबाय आहाल' जाबाय बिदि जायो आरो माने ओंखायनो गोरोंजों गोरों जेन'बा माबा नांगौ आरो जेन'बा बेफोरबायदिबा साबसिन जायो आरो नोंथांमोनाबो खबर खालामनो हागोन लोगोफोर जेन'बा सोरबाफोर एक्सन नांगौ माबा नांगौबा आरो ना